गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ गेलेमुनि गोनांथार रादाब। दिनै भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव साब आन्डार 19 फाइनाल मेच। मख'नो गोनांदि 19 बोसोर सिंनि खोला एसियानि फुटबल बादायलायनाया फाइनाल। दिनै मोनाबिलिनि 5:15 रिंगायाव बे गेलेनाया जागोन। अदेबानि बे गेलेनाया नेपालनि काठमान्डुआव जागोन। मख'नो गोनांदि भारतनि हानजायाव सानै बर' फिसा जायगा मोननो हादों। गोगोमसार गयारि आरो मन'बिर बसुमतारिया बे गेलेनायाव बाहागो लादों। साब आन्डार 19 फाइनाल मेचखौ इउटुबाव नायनो हागोन। इउटुब चेनेलनि मुङा स्पर्ट्स वार चेनेल। बिटिआरआव टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ थाबैनो फोरोंगिरि थिसननो गोख्रों दाबि दैखांदों। क'क्राझाराव अल बिटिआर टेट उथ्रिसारनाय गौथुमनि गोख्रों खुद्रिसारनाय। आसाम सोरखारा टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो फोरोंगिरि थिसननो हायो, नाथाय बिटिआर सरकारा मानो दासिमबो होनो हाया, बेनि थाखाय गोख्रों खुद्रिसारदों। बिटिआरआव सोलोंथाइ बिफानखौ मोजाङै सामलायनि गोख्रों अजद होदों। 3 बोसोर सरकार खुंना नलेज फेस्टिभेल फुटबल खेला होनो हायोब्ला मानो फोरोंगिरि थिसननो हाया होननानै गोख्रों अजद होदों। बेंटल आनएमप्लयड इउथ कमिटिनि लाइमोनफ्रा आथिखालाव ओंखारनाय आबुं बर' सावथुनखौ दिन्थिगोन। बेंटल ओनसोलनि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां। बर' हारिनि गोलाव सम जांख्रिथायजों सोमोन्दो गोनां जांख्रिथायनि थैसाम आबुं बर' सावथुनखौ सेथि हराव दिन्थिगोन। लोगोसे नैथि हराव खांख्राय सावथुन आरो थामथि हराव जवा हांमा आबुं बर' सावथुनखौ बेंटल बाजार एबा बेंटल हाग्रा रैखाथि बिफाननि बिट मावख'नि लांगोनायाव 1 अक्ट'बर एबा गाबोन मोनाबिलिनि 8-9 रिंगानिफ्राय रायजो राजाफोरनो दिन्थिनो आखायाव लादों। बिनि थाखायनो बर' हारिनि सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ बे सावथुनखौ हांख्रायनानै लाबोग्रा बिथांमोना लैहोर लैहोर फैनानै सावथुनखौ नायफैनो खौरांनि गेजेरजों खावलायहरदों। टिकेटनि बेसेनखौ रायजो राजाफोरनि सुजुग आरो सुबिदाखौ नायनानै सेराव 330 रां आरो हायाव 80 रां लानाय जागोन होननानै फोरमायदों बेंटल आनएमप्लयड इउथ कमिटिनि नेहाथारि खोरोमदाव बसुमतारी बिथाङा। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लाद्दु सिंहनि हेंथायै एबसुआ फिन सोमावसारदों। भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लाद्दु सिंहनि हेंथायै नायबिजिरनो राजभवना हाइ लेभेल एनकुवेरि कमिटि दानानै होनायनि उनावबो जेबो फिथाइ थायाखै। दुलाराय बर' फरायसा आफादा मुसुखा सावदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लाद्दु सिंह आरो बिनि मददगिरि मिहिरकान्ति चौधुरी, सेक्रेटारियेट एडभाइजार बिश्वरन्जन सामल, आइएएस एडिशनेल चिफ सेक्रेटारि टु गभ अफ आसाम हायार एडुकेशन डिपार्टमेन्ट, साजल के देब बिबुंगोरा आरो बिबि मिश्रा रांखान्थि मददगिरि तेजपुर मुलुगसोलोंसालिखौ गोख्रैनो बोखारनांगौनि दाबिजों दिनै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लांगोनायाव बिसोरनि मुसुखा सावनानै गोख्रोङै होसिखावो थाबैनो बोखारनांगौनि दाबिजों। खौरां बिजोंनि सिगाङाव रमिय' कुमार बसुमतारिया गोख्रोङै दाबि खालामोदि थाबैनो प्रफेसार लाइस्राम लाद्दु सिंहखौ बोखारनांगौ, मानोना बिथाङा बे मुलुगसोलोंसालिनि जौगानायनि हाबा मावनो गोसो गैया आरो जोंनि दाबिखौ मानियाबा उननि समाव गोख्रों सोमावसारगोन होननानै बिथाङा खौरांनि गेजेरजों फोरमायो। जोबोद दुखुनि खौरां, सासे मेलेमगोनां बर' फरायसुलिया गोमानानै दङ। उर्बुसि स्वर्गियारिखौ किडनेप खालामनायनि सन्देह। सुलुंनि बायदिब्ला उर्बुसि स्वर्गियारि मुंनि बर' लाइमोना मेघालय रायजोनि इउनिभार्सिटि अफ साइन्स एन्ड टेक्न'लजि मेघालयआव BBA LLB फरायबाय थानाय समावनो गोमानानै दङ। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांजोआ 25 सेप्तेम्बरनिफ्रायनो गोमानानै दङ। खौरां मोननो हानाय बायदिब्ला बिथांजोखौ किडनेप खालामनो माखासे सान सिगां हुमखि होदोंमोन। बेनिखायनो बिथांजोखौ सोरबा लांखारदों एबा किडनेप खालामनायनि सन्देह खालामदों। दायो बिथांखौ सोर लांखारदों एबा बहा दङ मिथिनो मोननाय जायाखै। गोमानाय जाथायखौ लाना न'खरा हालाय हाफाय आरो दुखुआव दङ। बेनिखायनो सावगारियाव नुनाय उर्बुसि स्वर्गियारिखौ सोरबाफोर बहाबा नुदोंब्ला थोंजोङैनो 9957689710 मबाइल नाम्बाराव खौरां होनो खावलायदों। इउबिपिएफ आफादनि आफादगिरि गाम्बारु मोसाहारिनि सायाव रां जाख्ल'नायनि गोख्रों अजद। इउबिपिअनि धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि खौरांगिरि मेल। खौरां मेलनि गेजेरजों गाम्बारु मोसाहारिनि सायाव गोख्रों अजद होदों। खामानि मावनाय दिन्थिनानै जाख्ल'नायनि अजद खालामदों।
इउबिपिएफ गोदान आफादनि आफादगिरि गाम्बारु मोसाहारि बिथांखौ नंखाय खामानि मावनायनि फोरमान लानानै 70,49,93,750 रां जाख्ल'नाय इउबिपिएफ गोदान आफादनि आफादगिरि गाम्बारु मोसाहारि बिथांखौ रायजो राजाया सोरां नुसिगोन खौरांगिरि मेलनि गेजेरजों धेमाजि जिल्ला कुस्ति बर' सुबुं आफादनि आफादगिरि रातिराम बसुमतारी बिथाङा माखासे गोनां बाथ्राफोरखौ रायजो राजानो फोरमायदों। मासे गेदेर जिबौद बोखांदों। क'क्राझार जिल्लानि बेलगुरियाव मासे बेसेबा गेदेर जिबौद हमनो हायो। ओनसोलनि थागिबि रायजो राजाफ्रा बोरमा जानाय थासारियाव हमनो हायो जिबौदखौ। उनाव रायजो राजाफोरनि मददाव हाग्रा बिफाननो गथायना हरो जिबौदखौ। बर' हारिखौ फोसाबनो बर'नि गुबुंले समाजखौ फोसाबनो आवगायबोदों बारग' एनडिबिफ्रा। थांनाय हराव चिरां जिल्लानि उदालगुरि गामियाव गोबाव समनिफ्रायनो फेग्रा मुवा एबा गान्जा ड्राग्स बाहायग्रा 6 गथ'फोरखौ बारग' एनडिबिफ्रा हमनो हादों। बारग' एनडिबिफोरनि बेबायदि समाज फोसाबनाय खामानि मावनायखौ गामिनि गावबुरा आरो रायजो राजाफ्रा बाख्नायदों। मख'नो गोनांदि आथिखालाव बर'नि समाजा गाज्रि फारसे थांगासिनो दङ आरो बेयो बर' हारिनि थाखाय गाहाम नङा। गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनानै बाक्सानि राजिब बसुमतारीया गोमानानै दङ। गावनि नखरखौ रांखान्थि बिथिङाव गोख्रों खालामनायनि थांखिजों गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनाय राजिब बसुमतारीया लामा आन्दायना गोमाना दङ। बाक्सा जिल्ला बोरबुरि पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय सुबनखाथा ओनसोल सिरिसबारि सुब्बानि 32 बोसोर बैसोनि राजिब बसुमतारीया थांनाय 18 सेप्तेम्बर खालि गुजरातआव खामानि मावनाय थांखिजों रङिया रेल स्टेशननिफ्राय रेलजों दावबायलांदोंमोन। मख'जाथावदि रेलजों गुजरात रायजोसिम थि समावनो सहैदोंब्लाबो नाथाय खामानि मावनो गोनां नुवा बन्दनि एकुवा मेरिन कम्पानिसिम थांनो होननानै बिराबल मुंनि जायगानिफ्राय ओंखारनानै गारियाव गाखोनो गोनां समावनो हरखाब लोगोफोरखौ नागारनानै गुबुन जायगाजों हारसिं थांफ्लाङो होननानै नखरनि सुबुंफ्रा फोरमायदों। बेनिखायनो सोरबाफोर सुबुङा आसाम बडलेण्ड रायजोनिफ्राय गुजरात रायजोआव खामानि मावनानै दङब्ला सावगारियावनो राजिब बसुमतारीखौ हमना दोननानै 8473096705 जानबुं अनजिमायाव कल खालामनो खावलायहरदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बिसायख'थिखौ लाना बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारनि बेरफुसा बिबुंथि। चन्दन ब्रह्मआ जोंनि हान्जायाव गैया, आं माबोरै सिनायनो? फैगौ लकसभा बिसायख'थियाव क'क्राझार बियाबनिफ्राय बिपिएफआ देरहागोन। 2025 मायथाइयाव बिपिएफआ बिटिसिआव सोखा दागोन। प्रमद बर'आ थोंजोङै आबसु अफिसनिफ्राय बिटिसिखौ सालायबाय थानायखौ रावबो मोजां मोनाखै। माबा मोनसे स्किम नागिरब्लाबो आबसु अफिसावसो थांना लायनांगौ। प्रमद बर'आ खामानि मावग्रा मानसि नङा, साप्लाइनि अर्डार होनानैसो जाग्रा मानसि। प्रमद बर'आ जेबो खामानि मावाखै। सिआइटिनि मोखाङाव गोदानै मोनसे स्पिड ब्रेकारल' बानायदों। बेफोर बाथ्राफोरखौ बुंदों हाग्रामा महिलारिया।